Laga buono. Number 3 Body. With the library. Yeah. Udah yang beres, bro. Oh, baik. Ile. Macam begitu. Yes. Yuk. Tuh. Kan. Ile. Faltu le. Bal kela. Göytare bustan kena olur. Masih kela. Pus kamga jaga. Le. Raga chicken no kodar belang le untane. Nua inform kabe moनथिबायना damage खालामोनबा डाइरेक्ट कल हरनानै होबाय डाइरेक्ट कलावसो सेरफ्लांबाय ओमफ्राय खेलानि शट गानो ओरैनो गावजोबबाय आं खेला Enemies ahead! Mataro. Ayo. Ang be butuh cancel tak kena mentera ini dah. Kayak orang ni. Next time mau coba dong ya. Begitu ya. Salang gulin aja. Yang sekolah bilai, madu. Madu mulai ya. Wah, ni dulu kenal langar ni kan. Papa warna emo gaya na 7 ni na 5 ni. Emo warna. Angku. Yo le ni main game madu. Juga ada nunggu. Belajar. Yaw gale wari yaw nunga be menci left ni usah. Be menci dong bau na.
मोनसे माबा स्कुला ओइलाय बैयावसो बेयावसो ओइलाय लल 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 Enemies ahead! Oh mahaba Zaka ya yeah Mozak. boy dia le wari kerksing le lur gua isang pura Marked a kerksing location. Ride out ile yeah boy Enemies ahead! Parmena kau lain mana sebenarnya sebenarnya boria थगायला Oi le ride out बै मोनसेयाव ride out ले फिदिंबाव बिथिं ओंखारबायमोन ओइयाव गोजौआव गाखोबायमोन बिथिं बेयाव गोजौआव गाखोबायमोन ले थब्लाबलाबायनाय मुंखौ आइनो ग्रेम लादो आरो मिथिबायना बै फारसेथिं ओंखारगोन ने खर'खौ बै फारसेथिं लागोन एबार इथिंनो लानांगौ फैबाय उनाव खारलांबाय yeah boy lol push enemy push ini nalar open dong nोंसोरो गारिनि गावबाय थाबाय बांखायनो होदोंमोन healing गैयालै ले पिक खालामदों बाले बिजिखा गोजान फुलांनाय बिजि ले सासे इथिं पिक खालामदों डाबल पिक खालामदों सासे राइटनिखाय गाव सासे yeah boy सानैबो नक फाग्ला सासे खालामबाय राजुआ राइटनि खालामदों ओमफ्राय नों लेफ्टनि खालामदों जोंहा नैजों नाबदो सिङावनो दं बिसोरो ग्रेनेड गोजौआव दं दे गोजौआव गाखोदोब्रा नैजों गाखोदो वारि मारखोदो नैजों सेकेन्ड फ्ल'राव दं बिसोरो सेकेन्ड फ्ल'रावसो Boria. Yeah, boy. No. Yeah, girl. Yeah, ladies. गारि आ गई गाड़ी फैबाय दे डरपोगे ये लोग डरपोगे बला हेलमेटानो गैजाबा जाया देना नोंनि केरेक्टार फैबाय गारि आ गई फैनो ना लल बारनो ना इसोरखौ बारनो ना
राइथिं जोमोगोन इयो ओइ बरिया बैयाव बै गाहायनियाव बारलांलाय बै मोनसे फ्ल'राव बारलांलाय हरै फुथुमनाव ओंखायनो गाहायनि फ्ल'राव बारलांनांगौ नोंसोरो Enemies ahead! स्कुलनिफ्राय आपारनिफ्राय गावदों आपारनिफ्राय गावदों नोंसोरखौ राजु राइटआव दङ आपारमेन्टआ गावगोनलै गाहायाव बार'मारानि नङा गैला नोंसोरो Rojok. वारे गाहायाव फै Help! Rojok paharau dong enemy. फैखाया र' बिसोर फैखाया मारानि राइटआव फैगासिनो इयावनो थानानै बे गाहायथिं नाय बिथिं नाय बिथिं नाय गावदो आयु